गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बर' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङाव दङ मरिगाव बिजिरसालिया पस्क' आयेननि सिङाव सासे सुबुंखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। मोनसे मख'जाथाव थिरांथायाव मरिगावनि मोनसे बिजिरसालिया सासे उन्दै गथ'साखौ आथोनारि गाग्लोबनायनि थाखाय सासे सुबुंखौ 20 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों। बे केसखौ आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि पक्स' आयेननि सिङाव बिजिरनाय जादोंमोन। दायनिगिरि सुबुं मोहाम्मद शरीफ उद्दीन, जायखौ शरीफुल इस्लाम मुङैबो मिथिनाय जायो, आब्दुल करीम उद्दीननि फिसाज्ला आरो मरिगाव जिल्लानि लहरीघाट पुलिस थानानि आवथायाव थानाय महामारी पाट्टार गामियाव थायो। बे रायखौ मरिगाव पक्स'नि उफ्रा सत्र बिजिरगिरि आरो जर'खा बिजिरगिरि N.A. आहमेदआ होदोंमोन। बिजिरसालिया बिथांखौ पक्स' आयेननि धारा 6 नि सिङाव दायनिगिरि खालामदोंमोन, जाय गाज्रि आथोनारि गाग्लोबनायजों सोमोन्दो गोनां। जोबथेसालिनि साजानि अनगायैबो बिजिरसालिया 30,000 रांनि जुरिमानाबो लादोंमोन। जुदि बिथाङा बे जुरिमाना होनायाव फेलें जायो, अब्ला बिथाङा 6 दाननि उफ्रा जोबथेसालियाव थानांगोन। बिजिरसालिया बै 9 दान आरो 2 सानफोरखौबो नोजोर होदोंमोन, जायखौ बिथाङा सिगांनिफ्रायनो जिम्मायाव बारहोबोखाबायमोन। जोबथेसालि बिबानगिरिखौ शरीफ उद्दीनखौ हमनो आरो साजाखौ मावफुंनो बिथोन होनाय जायो। बे बिथोनखौ गथ'सा गाज्रि बाहायग्राफोरनि थाखाय न्याय होनायाव मोनसे मख'जाथाव राहा महरै मानिनाय जायो। नैथि खौराङाव दङ गौरव गगैआ सासे मन्थ्रिनि गावारि डेयरीनो 50 लाख रां होनायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिखौ सोंखारिदों। कंग्रेसनि दैदेनगिरि गौरव गगैआ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ रायजोआरि रां राननायाव हेफाजाब होनायनि दाय होनायनि उनाव आसामनि राजखान्थियाव मोनसे गोदान दान्थे-बिदान्थे नुजाथिदों। गगैआ दाबि खालामदोंमोन दि मोनसे सोरखारि हाबाफारिनि गेजेरजों सासे रायजोनि मन्थ्रिनो बिथांनि गावारि डेयरी फार्मनि थाखाय 50 लाख रां खाजोना होग्रानि रां राननाय जादोंमोन। बिथाङा बे आयदाखौ गोरलैयै लानायनि थाखाय सीएम शर्माखौ सोंखारिदोंमोन। सासे मन्थ्रिनो 50 लाख रां होनाय जादोंमोन। गिबि मन्थ्रिनि अहंकारि फिननाय, गोहो खोमानायनि उनाव बिसोरो मा खालामगोन? रायजोआरि धोनि गाज्रि बाहायनायखौ दिन्थियो। गगैआ ससियेल मिडियायाव लिरदोंमोन। आसाम कंग्रेसनि आफादगिरिया बुंदोंमोन दि बेफोरबादि जाथायफोरा राजखान्थियारि सोमोन्दो गोनां सुबुंफोरखौ मदद होनाय सोरखारनि मोनसे आखुथायखौ दिन्थियो आरो गोरिब फालांगियारिफोर बायदि नंगुबै मुलाम्फा मोनग्राफोरखौ नेवसिनाय जायो। बिथाङा बे हाबाखौ रायजोआरि फोथायथिखौ सिफायनाय होनना बुंथिदोंमोन आरो अजद होदोंमोन दि शर्मा खुंथायआ गोहोखौ गावारि मोनथाय महरै नायो। बेयो मोजां खुंथायखौ दिन्थिफुङा। बेयो गोहोनि गाज्रि बाहायनाय, बिथाङा बुंथिदोंमोन। बे आयदाया सावरायनायखौ जोंखांहोदोंमोन मानोना बेयो नीलाचल हाजोआव मोनसे गाहाय धोरोमारि फोरबो अम्बुबाची महगैनि थियारिजों गोरोबफायो, जायखौ बावैसो गिबि मन्थ्रि शर्माया फोसावदोंमोन। थामथि खौरां दङ खौरां मोननाय बादिब्ला काछारआव गुटखा लोंनायनि उनाव सासे आसाम पुलिस मावख'गिरिया थैदों। मोनसे दुखुनांथाव जाथायाव आसामनि काछार जिल्लायाव सासे पुलिस मावख'गिरिया गुटखा लोंनानै जिउ गोमायो। थैनाय मावख'गिरिखौ खाथिगोरा बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय बिहार पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि सुरजित डेका होनना सिनायथि होदों। रिपर्टनि बादिब्ला बे मुवाखौ लोंनायनि दान्दिसे उनावनो डेकाया गावनि मावख'आरि क्वार्टारनि सिङाव गोग्लैदोंमोन। लोगो मावख'गिरि आरो जायगानि सुबुंफोरा दरजाखौ सिफायदोंमोन आरो बिथांखौ बिक्रमपुर देहा फाहामसालियाव लांदोंमोन। बिथांनि गोब्राब थासारिनि थाखाय बिथांखौ सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालसिम दैथायहरनाय जादोंमोन, जेराव फाहामथाय होबाय थानाय समाव बिथाङा रुंसारि जादोंमोन। हरखाबै थैनाय पुलिस बिफानखौ गोथौ सोमोनांहोदों। रङियानि थागिरि डेकाया बिबाननि थाखाय गावनि बावसोमनायनि थाखाय मिथिजायोमोन। थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखा खालामनाय जायाखै। सावफाहामारि आनजादफोरा बेखौ थि खालामगोन दि गुटखाया बे दुखुनांथाव जाथायनि जाहोन नंगौना नङा। ब्रैथि खौराङाव दङ कार ब्रेक-इन्सनि सिरिजनि उनाव गुवाहाटीआव टी3 गेंखौ हमदों। गुवाहाटी पुलिसआ टी3 गें मुङै मिथिजानाय मोनसे रायजो गेजेरारि हानजानि 5 सोद्रोमाफोरखौ खादों, जाय नोगोराव कार ब्रेक-इन केसफोरनि उनाव गोजोननाय लाबोदों। बे जाफुंसारनाया डक्टर बनानी दासनि अजद दैखांनायनि उनाव फैदोंमोन, जेराव बुंनाय जादोंमोन दि बेलटला र'डआव एजी बास स्टपनि खाथियाव बिथांनि गारिखौ बुफायनाय जादोंमोन। बे जाथाया बेलासिनि 3:15 रिंगासोआव जादोंमोन, जेब्ला दुथां सुबुंफोरा बिथांनि गारिनि खिरखिखौ सिफायनानै बिनि हेन्डबेग, जेराव दलिल दं आरो नोगोद 30,000 रां खावदोंमोन।
अजदनि उनाव पुलिसा सीसीटीवी फुटेज आरो आरोंदायारि नायदिंनायखौ बाहायनानै नायबिजिरनाय जागायदोंमोन। बिसोरनि नायनाया बिसोरखौ कामाख्या आरो मालिगाव गलासिम लांदोंमोन, जेराव साबा हानजानि सोद्रोमाफोरखौ खानाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव तिरुचिरापल्लीनि हानजानि दैदेनगिरि शंकर नायडू, 57 बोसोर, आरो बिथांनि लोगो विशाल नायडू, 22 बोसोर, कादिरवेल नायडू, 20 बोसोर, कार्तिक आरामग नायडू, 24 बोसोर, आरो बेबेकटेश माराना नायडू, 38 बोसोर। बिसोरो तामिलनाडु आरो महाराष्ट्रनि। पुलिसआ मोनसे रबर लिस्टिंजों लोगोसे मोनसे गोसोम ब्लेक कारनि खिरखिखौ सिफायनो थाखाय बाहायनाय 10 गोनां बलफोर, खावनाय पर्स, नोगोद 1910 रां आरो गुबुन फोरमानलाइफोर बोखांनो हायो। सोंनाय फिननायाव हानजाया गुवाहाटीआव गोबां खावनायफोरखौ सिमान लादोंमोन आरो गासै रायजोआव सोलिबाय थानाय मोनसे गुवार नेटवर्कजों सोमोन्दो दं होनना फोरमायथिदोंमोन। 5थि खौराङाव दङ गौरव गगैआ बिटिआरआव बिजेपिखौ रिमट कन्ट्रल राजखान्थिनि दाय होदों। गोनांथार बिटिसि बिसायख'थिनि गेजेराव दान मोननैल' दंबावो। बेनिखायनो आसामनि बिटिआरआव राजखान्थियारि हाबाफारियाव दुंहाव जानो हमदों। समबारखालि गोदानै बिबान मोननाय आसाम कंग्रेसनि आफादगिरि गौरव गगैआ बावखुंग्रिनि आबादारि गेलेग्रा फोथाराव मोनसे रेलीजों क'क्राझारनि गावनि साननैनि दावबायनायखौ जागायो। गावनि बिबुंथियाव गगैआ बिजेपिखौ गावनि लोगो इउपिपिएल आरो बिपिएफखौ लोरबां खालामनो थाखाय रिमट कन्ट्रल राजखान्थि बाहायनायनि दाय होदों। बिजेपिनि थांखिया प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिखौ फोजोबस्रांनाय। बिसोरो सायख्लुमनिफ्राय गासैखौबो सोलाय सोल' खालामगासिनो दं, गगैआ बुंथिदों। बिथाङा गोख्रोङै बुंदोंमोन दि कंग्रेसआ ओनसोलाव गावनि सिगांनि बावसोमनायफोरनि थाखाय सुबुंफोरनि फोथायथिखौ आरजिफिनगासिनो दं। गगैआ थांखि लानाय बिटिआरआव थार्मेल मावथांखिनि सोमोन्दै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ सोंखारिदोंमोन आरो बिथांखौ सासे सुबुं जाय रोजा रोजा खेब थगायदोंमोन होनना बुंथिदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला, खाख्रिखलायाव मोनसे समावनो खुंनाय हाबाफारियाव इउपिपिएलनि गाहाय आरो बिटिसिनि सिएम प्रमद बर'आ खेंख्लायै फिननाय होयो। बिथाङा बुंदोंमोन, सासे कंग्रेस दैदेनगिरि दावबायनाया इउपिपिएलनि जोबनायनि इसारा नङा। जों दिदोमथि गोनां। समबारखालि फारियै रेलीफोरा इंगित होयो दि बिटिआरआव मोनसे गोख्रों राजखान्थियारि सोमावसारनायनि थाखाय साखाफारा जागासिनो दं, मानोना रायजो आरो ओनसोलारि दोलोफोरा मोनसे गोख्रोंसिन मासि मोननो थाखाय गोख्रोङै नाजागासिनो दं। 6थि खौराङाव दङ गुवाहाटीनि दक्षिणगावआव नंखाय नटआव 4.5 लाख रांजों सासे सुबुंखौ हमदों। नंखाय रांनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव गुवाहाटी पुलिसआ 22 जुन खालि दक्षिणगावनिफ्राय 4.5 लाख रांनि नंखाय रां बिलाइजों लोगोसे सासे सुबुंखौ खादोंमोन। भगदत्तपुर पुलिस आउटपस्टनि मोनसे अपारेशननि समाव हमनाय जादोंमोन। दायनिगिरि सतुपाल 27 बङाइगावनि वार्ड नम्बर 9 नि फालपारानि थागिरि। नागिरनाय समाव पुलिसआ गोबां बिबांनि गोजौ थाखोनि नंखाय 500 रांनि नट बोखांनो हायो। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि नंखाय राङा जानो हागौ आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव राननायनि थाखायमोन। पुलिस मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि जब्द खालामजानाय नटफोरा नंगुबै रांजों खाथिसिनै गोरोबो, जाय मोनसे गिदिर नंखाय रेकेटनि गिनायखौ बांहोदोंमोन। दायनिगिरिखौ नटफोरनि फुंखा आरो जाथाव जथायनाय दाय नेटवर्कजों बिथांनि सोमोन्दोखौ नागिरनो थाखाय सोंनाय फिननाय खालामनाय जादों। बिबानगिरिफोरा सिमा बारनाय सोमोन्दोखौ नेवसिगाराखै मानोना सिगां समफोराव रोखोमसे रेकेटफोरा गेजेर हायुंआरि सोमोन्दो दिन्थिदोंमोन। मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 7थि खौराङाव दङ प्रमद बर'आ बेंटल फरायसालिमायाव गोदान सोलोंथायारि बिल्डिं आरो डिजिटेल लेखा रोंथाय मिरुखौ बेखेवदों। बड'लेण्डआव सोलोंथायारि जौगानायनि थाखाय मोनसे गिदिर नारसिननायाव मानगोनां सीएम श्री प्रमद बर'आ दिनै बेंटल फरायसालिमायाव गोदानै लुफुंजानाय खुंथायारि आरो सोलोंथायारि न'माखौ बेखेवना होयो। फरायसाफोरखौ गोसो होनायनि फारसे आरोबाव मोनसे आगान लानानै बिथाङा बड'लेण्ड डिजिटेल लेखा रोंथाय आरो बोसोन होग्रा मिरुखौबो जागायदोंमोन। बे मिरुआ बिटिआर सोरखार आरो एनटिपिसिनि मोनसे जथाय नाजानाय, जायखौ फरायसाफोरनो गोनांथार डिजिटेल रोंग'थि आरो जिउ राहा बोसोन होनो थाखाय महर होनाय जादों। बेफोर हाबाफारिफोरनि थांखिया सोलोंथायारि सुबिदाफोरखौ जौगाहोनाय, डिजिटेल फारागथिखौ बाङाइ खालामनाय आरो ओनसोलनि लाइमोनफोरखौ जौगाहोनाय। बे हाबाफारियाव श्री अर्नब मित्रा, एसपि
एनटिपिसि फरायसालिमानि फोरोंगिरि आरो फरायसाफोरजों लोगोसे दंमोन। 8थि खौराङावनो दङ सीएम प्रमद बर'आ नायगावआव मुलाम्फा मोनग्राफोरनि लोगो हमनाय आरो सांग्रांथि हाबाफारियाव बाहागो लायो। मानगोनां सीएम श्री प्रमद बर'आ 14 नं बावखुंग्रि बिटिसि बियाबनि नायगावआव खुंनाय मुलाम्फागिरिफोरनि लोगो हमलायनाय आरो समाजारि रांखान्थियारि सांग्रांथि हाबाफारियाव बाहागो लायो। बे हाबाफारिनि समाव बिथाङा बिटिआरआव सोरखारजों सामलायजानाय गोबां जौगालु आरो गाहाय बिथांखिफोरनि मुलाम्फागिरिफोरजों नांथाबदोंमोन। बेबादि गुदि थाखोनि मावथांखिफोरा जौगालु हाबाफारिफोरनि गोहोमखौ बिजिरनायाव हेफाजाब होयो आरो बानस'यो दि मुलाम्फाफोरा सुबुंफोरसिम सौहैगासिनो दं। बे जथुम्मायाव खौसेयै जौगानाय आरो नोगोरारि नोजोर गोनां खुंथायनि थाखाय बिटिआर सोरखारनि बाउसोमनायखौबो दिन्थिनाय जादों। खौरांखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नोंथाङा जुदि जोंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो।